গণতান্ত্ৰিক দেশত এই ধৰণে এগৰাকী মুখ্যমন্ত্ৰীয়ে আন দুগৰাকী মুখ্যমন্ত্ৰীৰ কথা এনে ধৰণে ক'ব নোৱাৰে। फैगासिनो आसाम सरकारनिफ्राय खामानि अफिसार बिटिआरनि सिङाव जायफोर हादान जादों बिथांमोननि न'खरखौ सिलिंखार खालामनो थाखाय फैगासिनो बे आं बुंनाय राव नङा प्रमद बर'नि बुंनाय राव बोरो दिल्ली सरकारनिफ्राय डाइरेक्ट बिटिआरनि माखासे फान्डफ्रा दिनै सोरांबानो आसाम सरकार सोरांबानो हेमन्त बे आं बुंनाय राव नङा प्रमद बर'आ बुंनाय राव। दिनै सायाव जों गोख्रों राहा लागोन आरो इतिमध्ये जोंहा कमान्डेन्ट फैगासिनो दङ आसामनिफ्राय दिनैनिफ्रायनो बिनि माखासे अपारेशना सोलिगोन आरो फैगौ 6 अक्ट'निफ्राय जोङो बेवहाय मोनसे गोख्रों माखासे बेबस्था लागोन आरो सोरबा जुदि बेवहाय मानियाब्ला बिथांमोना आयेननि साजा मोननांगोन। ओंखायनो आं हिटलाৰৰ দৰে কথা কৈছে মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই। भिडिअनि फुटेजाव खोनाबाय एखेबारे प्रमद बर'नि रावखौ आं खोनायोबा खर'आव थिमा गैयाबाबो खर'खौ आं फुफ्लाङो। एखेबारे प्रमद बर'नि आं रावखौ हजम खालामनो हाला बेसेबां लाजिथावना। प्रमद बर'आ जेब्ला बुंदोंमोन बिटिआर एकर्डखौ जिखुनु जाया बिटिआरनि माखासे खामानिफ्रा जिखुनु जाया दिल्लीनिफ्रायसो डाइरेक्ट লগে লগে কংগ্ৰেছ বাদ দি বিজেপিত জইন কৰিছিল আৰু কালিলৈ ক'ত জইন কৰিব আকৌ পলিটিকেল চিটুৱেশ্যন চেঞ্জ হ'লে সেইটো সময়ে ক'ব পাৰিব। তেওঁ আছুকো বিট্ৰে কৰিছে কংগ্ৰেছকো বিট্ৰে কৰিছে আৰু বিজেপিকো বিট্ৰে কৰিবলৈ গৈ আছে নিজক বচাবৰ কাৰণে বিজেপিত জইন কৰিছে। सेन्ट्रेलनिफ्रायसो डाइरेक्ट जोंनि फाना दिनै मा बुंखो बिटिआरनि सिङाव जायफोर बर' गामि बिथांमोननि न'खरखौ सिलिंखार खालामनो थाखाय आसाम हेमन्त सोरांबानो आसामनि बिजेपि सरकार। प्रमद बर'आ बुंनांगौसोमोन आसाम सरकारा बिटिआरनि सिङाव जोङो मा खालामनांगौ मा खालामनाङा जोंनि बिटिआर सरकारनि जों आयेन बायदियै जोङो सामलायगोन। दिनै जों सोरांबानो नुयो हेमन्त सोरांबानो जों नुयो बिजेपि सरकार सोरांबानो जों बिथांमोननि माखासे गाबोन फैगोननो आसामनि कमान्डिं अफिसार उमुक बिथांमोना मिथिं गाफैगोननो उमुक गाफैगोननो बेसेबां लाजिथावना। बोरो प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआरनि दफाफ्रा बा बिटिआरनि पावारा दिल्ली सरकारनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट दिनैनि समाव बेबायदि माखासे खोथा बुंनो लाजिनो रोङाखै आसाम बुंनो लाजिना लाजियाखै हेमन्त बेबायदि खोथा बुंनो लाजिदोंना लाजियाखै प्रमद बर'आ। दिनैनि समाव गबिन्द बसुमतारिया फंसेबो राव होनो हाया नामा फेरेंगाया फंसेबो राव होनो हाया नामा प्रमद बर'आ फंसेबो राव होनो हाया नामा जेब्ला सोरबा एनडिएफबिनि लिडारफ्रानो बै समाव खावलायदोंमोन सोरबा आबसुनि लिडारफ्रानो खावलायदोंमोन सोरबा पार्टिनि मानसिफ्रा खावलायदोंमोन बर' रायजो राजाफ्रा खावलायदोंमोन जेब्ला जोंनि बर' मानसिफ्रा अरुणाचल नागालेण्ड जिखुनु जाया गुबुन स्टेटआव मालायनि आदियार मालायनि ड्रेस गाननानै जेरै सैमा अमाफोर बायदि आथिं सिङाव थानानै आदियार मावनानै जानानै मालायनि दिनै उमुक माव थेन माव ओंखाम जाफुनाय समावनो लेंहरनाय मालायनि ड्रेस गाननानै बेबायदि बानाय जानायखौ नुनानै जोंनि बर' रायजो राजा जोंनि एनडिएफबिनि लिडारफोर आबसुनि लिडारफोर जिखुनु जाया बर'नि माखासे पार्टी संगठनफ्रा गुबुन स्टेटआव थानाय जायफोर मालायनि ड्रेस गाननानै सोलिनो गोनां जानाय बेबायदि न'खरखौ लेंहरनानै बिटिआरनि सिङाव बा बिटिसिनि सिङाव जायफोर न' खानानै थाफैनाय बेबायदि मानसिखौ जुदि होखारनो गोनां जायोबा जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ जुदि होखारफिनोब्ला बिथांमोना बहा थागोन आरो फिनै नागालेण्ड अरुणाचल शिलं गुबुन स्टेटआव थांनानै बिथांमोना मालायनि ड्रेस गाननानै ओंखाम जाफुनायाव लेंहर जानाय लोंनायखौ गारनानै बिथांमोना सैमा फाग्लाफोर बायदि खामानि थोनजानाय सैमा फाग्लाफोर बायदि आसि थुयै खामानि थोनजानाय बेबायदिखौ नुनानै एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफ्रा आबसुनि दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि माखासे मेलेमजिबिफ्रा बर' समाजनि गेजेराव बेबायदि माखासे दुखिया मानसिखौ लेंहरनानै दिनै
बिटिसिनि सिङाव बा बिटिआरनि सिङाव गामि बा न' बां लुनानै गथ' गथायखौ फोरोंनानै ग्रोम ग्रोम बर'नि गाननाय जोमनाय बर'नि माखासे कालसारखौ बिथांमोना दिनैसिम सिबिगासिनो अब्ला बेबायदि न'खरखौ जुदि होखारोबा बिथांमोनखौ बिथांमोननि थैखौ सोर सोबगोन जोंनि बर' लिडारफ्रानो सोबनो गोनां जागोन बे फंसे बाथ्राखौ आङो आरो खावलायबावो जेरै हाग्रामा महिलारिया खावलायदों आरो जायफोर बिटिसि एकर्डनि उनाव थानाय सरकारा बेखौ मा खालामो मा खालामा आहाबो बुंनांगौ जेबो गैया नाथाय आंनि दायथ'आ बिटिसि एकर्डसिम जायफोर दं बिथांमोनखौ आं माथो होगोन आरो बिथांमोननि गामिखौ मालाबाबो सरकारा दांनो मोना आरो एदावनो मोना आरो बिथांमोननि न'खरखौ सिफायोबा आं दं आं लुनानै होफिनगोन बे खोथाखौ खावलायदों आरो दिनैनि समाव गबिन्द बसुमतारी प्रमद बर' फेरेंगा बे साथामा हागोन ना हाया बिटिआर एकर्डनि सिगां जायफोर दंखायो बिथांमोननि गामिखौ हाग्रायावनो थानाय जा जिखुनु जाया समाव थानायानो जा बिथांमोननि गामि बर' गामि जिखुनु जाया जाथिखौनो जा बिथांमोननि गामिफोरखौ जाहाथे सरकारा जेबो खालायनो मोना बिटिआर एकर्डनि उनाव जायफोर सोरबा दुथांफ्रा जुदि हादान सिफायदोंबा बिथांमोनखौ साजा होनाय जागोन आरो बिथांमोनखौ बिटिआर सरकारनि जायफोर एपिपिएल सरकार सालायनाय बिथांमोनहाल' बिथांमोनखौ बादा होगोन बे नङा जिखुनु जाया बर' समाजनि गेजेराव जिखुनु जाया बिटिआरनि सिङाव दल संगठन दं बिथांमोना बिटिआर एकर्डनि उनाव जायफोर हादान सिफायदों बा हादान सिफायदों बिथांमोननि सायाव माखासे मोगा मोगि लानाय जागोन आरो बिथांमोननि सायाव माखासे आयेन बायदियै थांनो गोनां जागोन आरो आयेनखौ आखायाव लानो गोनां जागोन होननानै खावलायनो हायो प्रमद बर'आ मा बुंखो फैगासिनो आसामनिफ्राय कामान्डिं अफिसारा बेसेबां लाजिथावना दिनै सोरांबानो हेमन्त सोरांबानो आसाम सरकार आसाम सरकारा जोंनो पावार हराखै आसाम सरकारनिफ्राय जोङो माखासे खामानिखौ जोंनो हराखै जों सोरांबानो एकदम लाजिथावना प्रमद बर'आ गोसोआव दंना गैया जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव बुंदोंमोन माखासे पावारा डाइरेक्ट दिल्ली सरकार डाइरेक्ट सेन्ट्रेलनि दिनै मा जाखो दिनै सोरांबानो खोनानांगौमोन दिल्ली सरकारा जोंनो दिनै मा खोनायो सोरांबानो हेमन्त सोरांबानो आसाम सरकार सोरांबानो आसामनि एमएलएफ्रा मिथिं गाफैनाय बेसेबां लाजिथावना थांखियाथ' नङामोन जोंनि बिटिआरनि অল আসাম ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন থাকোঁতে তেওঁ কৰা মিছকণ্ডাক্ট আৰু তেওঁ এনামলিজৰ কাৰণে আছে তেওঁক এক্সপেল কৰিছিল তেওঁ আলফাৰ এটা গ্ৰুপৰ লগত লগ লাগি নিজে নেম একিউজ মানৱেন্দ্ৰ শৰ্মাক কংগ্ৰেছৰ তেওঁ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী আছিল তেওঁ উজান বজাৰত হত্যা কৰিছিল হত্যা কৰা যি আৰ্মছ সেই আৰ্মছটো কটনৰ এজন ৰান্ধনী কোঠাৰ পৰা পুলিচে উদ্ধাৰ কৰিছিল তেওঁ নেম একিউজ পুলিচৰ ডায়েৰীত এই কেছ CBI হেণ্ড অভাৰ কৰা হৈছিল কিন্তু তাৰ পিছত কি হ'ল কংগ্ৰেছে একো নকৰিলে বিজেপি একোটো কৰা নাই